नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार नोगोरनि District Institute of Education and Training एबा डाइटनि साखाथियाव थानाय गुरुदेब कालिचरन इनस्टिटिउट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआ आसाम सरकारनि एससिभिटिजों गनायथि मोननाय माखासे आइटिआइ कर्स नोंथांमोननो लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय गुरुदेब कालिचरन इनस्टिटिउट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टआव नोंथांमोननि थाखाय गोदानै मुं थिसननायनि आयदाफोरा जादों SCVT course Electrician, Computer Operator and Programming Assistant COPA, SCVT course Draftsman आरो रेडिअल'जि टेकनिसियान। लोगोसे बेफोर डिप्ल'माखौ लाखांनायनि उनाव सरकारि आरो प्राइभेट साख्रि लानायनि सुबिदा दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला थाबैनो सुलाद लादो गुरुदेब कालिचरन इनस्टिटिउट अफ ट्रेनिं एन्ड मेनेजमेन्टनि नैबे 9864770127 जानबुं नङाव थोंजोङै सुलाद लाहरनो हागोन।